दा भेरगाव ओनसोलाव बिनिखायनो जोङो बेवहाय खेराइसालि मोनसे लुनायनि थि खालामदों। बिनि कनसालटेन्टआ बिनि डिजाइनखौ खालामजोब्बाय। बियो भेरगावआवनो लुनाय जागोन आरो बेजों लोगोसे भेरगाव ओनसोलाव जोङो मोनसे स्टेडियाम आं थांनाय बोसोराव फोसावदोंमोन। स्टेडियाम नङा, एकाडेमि। जोंहा देबनाथ बसुमतारीनि मुङाव मोनसे भलिबल एकाडेमि, बेखौ थाबैनो आं बिनि अन्थाइ खाम्फा गायसनफैगोन। सुजित नार्जारी अडिट'रियाम जोङो मोनसे भेरगावआव मोनसे होदोंमोन, दा बेखौ मोननै होबाय, मोनसे डिमाकुसि साइडआव होनाय जाबाय। दा बेबायदिनो गोबां आसनिफोरखौ भेरगावआव हरनाय जादों। भेरगाव कलेजखौ जोङो माखासे स्पेसियेल एटेनसन होनाय जादों। बेबायदि गोबां आसनिफोरखौ अलरेडि भेरगावआव हरनाय जादों आरो भेरगाव ओनसोला जोंनि प्रायरिटि आरो ओंखायनो भेरगाव ओनसोलनि जौगानायखौ नैबे 5 बोसोराव जेसेबां हायो आरोबाव फैगौ 3 बोसोराव बिनि लामा सामा गामिनि जेंना थानसालि लुनाय मानाय बेखौ जों फोजोबगोन, बेखौ थांखि लादों। जोङो 40 समस्तियाव बेनिफिसारिफोरखौ लानानै जोङो मिटिं खुंगासिनो दङ। बिनि गुबै जाहोना जाबाय भारत सरकारनि जिखिनि स्किम्स दङ, आसाम सरकारनि जिखिनि स्किम दङ आरो लोगोसे जोंनि काउन्सिलनि जिखिनि स्किम्स दङ, बेफोरखौ रायजो राजाफोरनो जोङो गेबेङै मिथिहोनांगोन। रायजो राजाफोरनो मालाबा अफिसारफोरा मोजाङै मिथिहोआ आरो बिनि थाखायनो जिखिनि लाब मोननांगौ बेखौ बिथांमोना मोना। बे खोथाफोरखौ जेला आं मिथिबाय जे गुबुन गुबुन जायगाफ्राव नैबे जोंनि मोजां मोजां स्किम, आलारि सोरांखौनो होन, अनसाय बिथांखिनि होन, माइनाव सोरांखौनो होन, गियान सोरांखौनो होन, बेफोरखौ जोबोद लाब जादों, नाथाय रायजो राजाफ्रा मोजाङै मिथियाखै। दा बेनि थाखायनो खावलायनायखाय जोङो गासै 40 समस्तियाव जोंनि बेनिफिसारिफोरनि मिटिं लादों आरो मोनफ्रोमबो मिटिङानो मोजां जादों आरो रायजो राजाफ्रा दायो आङो सान्दों जे गासैबो स्किमखौ मिथिनो हाबाय आरो बिनि लाबखौ बिथांमोना फैबाय थानाय समाव मोजाङैनो लानो हागोन। आङो भेरगावनि आइ आफा रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावो। आं दिनैनि बाथ्रा नङा, प्राय 30 बोसोरसो सोमावसारनायनि समावबो भेरगावनि रायजो राजाफोरखौ अराय सम मोनबोदों जोङो। जोबोद मोजां, साननाय हनायफोरा जोबोद पजिटिभ, माहारिनि थाखाय अरायबो सानो। दा भेरगाव ओनसोलाव बिनिखायनो जोङो बेवहाय खेराइसालि मोनसे लुनायनि थि खालामदों। बिनि कनसालटेन्टआ बिनि डिजाइनखौ खालामजोब्बाय। बियो भेरगावआवनो लुनाय जागोन आरो बेजों लोगोसे भेरगाव ओनसोलाव जोङो मोनसे स्टेडियाम आं थांनाय बोसोराव फोसावदोंमोन। स्टेडियाम नङा, एकाडेमि। जोंहा देबनाथ बसुमतारीनि मुङाव मोनसे भलिबल एकाडेमि, बेखौ थाबैनो आं बिनि अन्थाइ खाम्फा गायसनफैगोन। सुजित नार्जारी अडिट'रियाम जोङो मोनसे भेरगावआव मोनसे होदोंमोन, दा बेखौ मोननै होबाय, मोनसे डिमाकुसि साइडआव होनाय जाबाय। दा बेबायदिनो गोबां आसनिफोरखौ भेरगावआव हरनाय जादों। भेरगाव कलेजखौ जोङो माखासे स्पेसियेल एटेनसन होनाय जादों। बेबायदि गोबां आसनिफोरखौ अलरेडि भेरगावआव हरनाय जादों आरो भेरगाव ओनसोला जोंनि प्रायरिटि आरो ओंखायनो भेरगाव ओनसोलनि जौगानायखौ नैबे 5 बोसोराव जेसेबां हायो आरोबाव फैगौ 3 बोसोराव बिनि लामा सामा गामिनि जेंना थानसालि लुनाय मानाय बेखौ जों फोजोबगोन, बेखौ थांखि लादों।